बे समाव मोनसे बिग ब्रेकिं अख्रांनिफ्राय सोमोनांथाव गोजा सिगनेल जोंबाय थानाय गोथां मोब्लिबारि मुवा गोग्लैदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मागथाइगाव गामियाव थांनाय समबारनि हराव सोमोनांथावै हरखाबै अख्रां सानिफ्राय गंसे मोब्लिबारि मुवा गोग्लैदों। मागथाइगाव गामिनि माइ दुब्लियाव गोग्लैनाय गोजा सिगनेल जोंबाय थानाय मोब्लिबारि बेसादनि कलटपआव मेड इन करिया लिरनायबो दं। बे सोमोनांथाव मुवा एबा बेसादा थारैनो मामार साननानै गामिनि मानसिफ्रा गिखांनाय मोननानै साबकाटा आउटपस्टआव खौरांबो हरो। खौरांखौ मोननानै साबकाटा पुलिसआ जाथाय थिलिसिम थांनानै नायबिजिरनानै फोरमायनाय बादिब्ला जेबो गिनांगौ गैया होननानै साधारन रायजो राजाफोरनो फोरमायो। लोगोसे साबकाटा पुलिस बिफाना बे अख्रांनिफ्राय गोग्लैनाय मोब्लिबारि मुवाखौ लानानै फैयो। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।